दा best of luck. Thank you. Congratulations, bro. खुनुरुखुम खस्थ' देरहाबाय माबायदि मोनखो? एसे मोजाङानो बारा गाज्रि। बिनिफ्राय ओरै थिनै बिनानावमोन दङ। ललिपपसो बावनाय सासेया। ए। मारै? आं गल्ड मेडेल मोनबाय। गल्ड मेडेल मोनबाय? ओमफ्राय जेनखोना देरहाखो? देरहाबाय। देरहाबाय? बा नोंहालाय? मोनथ'वाखै जोबना देरहादों ना दा मोनगोन थोद नाब्ले गिबियावनो नोंथांमोनखौहाय आंनि बे गोदान भिडिअआव गोसो गोथारै बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय बिनिफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर माने जोंहा दिनै दतमा दासाफिल खाथिनि ओरै बे माबायावहाय मा होनोमोनलाय बेखौ स्टेडियामावहाय मा खेला जादों होनोमोनलाय ओरै दैमालु दङ खोन्थादो एसे अल क'क्राझार उसु इन्टार क्लाब चेम्पियनशिप 2024 ओमफ्राय दा कम्पिटिसन जागासिनो नैबे दतमा दासा फिल्ड सिङाव जोंनि उसुनिनो गाहाय नै जायगाया बेनो जाहैबाय बिनिफ्राय सिङावहाय हाबना देखायहैसिगोन आरोना लोगोफोर दा खेला जागासिनो दङ दहाय फुंनिफ्रायनो माने दा मोनाजासिम जागोन खोमा ना टाइमाथ' बुंनो हाया माला जोबो मोनाजासिम जागोन दहाय फुंनिफ्राय खालामब्ला थावलुनिखौ नुगौमोन ओमफ्राय दा नै थावलुना जोबजोब्बाय आं लेट जाबायना लोगोफोर माने दा बक्सिं ना मा होनोमोनलाय उसु जागासिनो आच्छा दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोंनि ओरै दतमा एरियायावहाय माने बे मोनसेल' जाहैबाय उसु खेला गेलेग्रा माबाग्रा क्लाबाहाय औ उसु एकाडेमि नायना लादो लोगोफोर बेनो आरोना बेनिफ्राय सिङावहाय जोंहा जागासिनो दङ वेलकाम होनबा दा नै सिङाव हाबना देखायनोसै नै सिङाव नायना लादो ओरै बडिगार्डफोर दंखायो बुलायगासिनो दङ नै लोगोफोर लागायलायगासिनो दं नायना लादो दा ओरैथिं जोंहा जिरायना दंजोबो आरोना बाराबो मानसि गैया जाहैबाय खालि प्लेयारफोरल' ना माखासे ओंखाम जाग्रोबाय लान्चनि लान्च खालायजोबदों माखासे जाज आरो बे हेड जाजफोरा ओमफ्राय कचफ्रा ओंखाम जाहैजोबदों दा ओमफ्राय दा माखासे स्टुडेन्टफ्रा फैजोबगोन गासिबो दा नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर माने गासिखौबो देखायनो हायाबाबो मोजांखौ देखायगोन आं लोगोफोर रंजालि दङ रंजालि खेलाया मारै गेलेखांगोन ना गेलेखाङाखै हा गेलेखांबाय ओमफ्राय जेनखोना देरहाखो देरहाबाय बा नोंहालाय मोनथ'वाखै जोबना देरहादों ना दा मोनगोन ओमफ्राय भिडिअखौ नायबाय थानो थिनदो दे थोद नाब्ले गासिबो माने ओरैथिंबो आलासिफोर दङ नायग्रा बेनिफ्राय जोंहा ओरैथिं जोंनि गामिनिनो फंबाय दङ मिथिसार ओमफ्राय नोंबो गेलेगोन ना दाबो गेलेनो मोनथ'वाखै बेनिफ्राय औ माने मोजाङै गेलेनो हादों आरोखि ना फुरा सौसिलाजोब जों लागोनिखा बियो बर'आ दा बेस्ट अफ लाक थेंक इउ लोगोफोर आङो दा माने फुरा टपआवसो गोजौआवसो दङ जाहैबाय गोजौनिफ्राय ओरैथिं नै नायना लादो लोगोफोर भिउआ नायना लादो नै बेयो जाहैबाय दासा फिल्ड लोगोफोर फुटबल ग्राउन्ड जाहैबाय खारग्रा माने बेवहायनो जोंहा दावहारि मुंख्लं ट्रफि फुटबल खेलाया जाहैबाय बोसोरफ्रोमबो जायो एबार बोसोरावबो जागोन जाहैबाय ना दैमालु जागोन औ ओमफ्राय दा जों गाहायाव थांफिनसै जास्ट ओरैनो बे जोंनि बे दतमानि दासा फिल्डखौहाय देखायनाय जाबाय आरो बिनिफ्राय लोगोफोर आं दा माने नैबे गोजौआव दङ आरोखि ना ओरै ब्र दङ नैबे बिनिफ्राय बरिया नुयो नै जायगाया खेला जागासिनो दङ जुम खालाम गोजौनिफ्रायबो नायनो बरिया क'क्राझार साइबिएस दतमा क'क्राझारजों दतमाजों एकाडेमि औ सोर देरहायो नायनि रेडा दतमा ओमफ्राय निला साइ क'क्राझार साइ ना औ माबायासो मा होनोमोनलाय बिदिखौ ब्र जेनेबा
बे गेजेराव थानायाब्रा दोनलायलायनाया बे जास जास माने जासखौ जेन्टेलमेन नुखायो आरो लायगासिनो दं नै Lagaw. Oi, नोंसोर गेलेखांबाय खोन्थाहरलाय दे गेलेखांबाय रायलायखाया बायदि ओरैसिम बिनानावफोर गोजाना ट्रफिया नै लोगोफोर माने जेननाय देरहानायनि बबानि हा नायहरदोब्रा दे मेडेल आखाया बिराद मावबाय सार दे बरिया बेस्ट अफ लाक बाहेरायावसो थाग्रोबावबाय एबार बिनि माने मिथिसारनि जासिगोन दसे थानानै मिथिसारनि जासिगोन लोगोफोर माने नैबे बर'नि जागोन नागिरदों एबार नेक्स्टआवसो ना बेनिफ्राय लोगोफोर जोंहा दा मिथिसार गेलेसिगोन माने जों लागोनिखौ नालाय बेखौ खेबबाय आङो बरिया ब्लु कालार गारनाया माने मिथिसार Motivation. बे साइडआ खननै बाउन्डारि खारदों बिनि थाखायनो बेखौ मा जोनै डिक्लेयार खालामनाय जायो लुइस विनार एबार सेकेन्ड राउन्ड जालायबायना लोगोफोर सिनायलायखायो मिनिलायनाय एबारसो सेकेन्ड राउन्ड ना जाखो
Line judges. Goodbye. Change. Change. The crowd is final. Sorry, gold goes to blue side and silver goes to red side. Blue is winner. Dehabai. Blue dehabai. Dehabai sudah. Congratulations, bro. खुनुरुखुम खस्थ' देरहाबाय माबायदि मोनखो? एसे मोजाङानो बारा गाज्रि गोलोम औ दे जाबाय जेबो नङा मोजां मा बिगाया जोंहासो औ नायग्रायासो एगजाम दंमोन नालाय ओंखायनो प्रिन्ट खालामनो मोनाखैमोन दे औ माने जोंनि गामिनिफ्रायमोन नालाय ब्र'आ ओमफ्राय देरहानानै मोजां मोनबाय आरो ना आंबो सापर्ट दंखायोमोन ब्र'जों लागावलायबाय दे सेकेन्ड हाफ लागाव फानसानो 딱 말을 흘리는 자꾸 판자래. 상황 뒤에 전에야 판자 딱 뛰어 비교. Bây giờ sao lại đây? Đi mà lo sẽ có ra lại vậy đấy. Lago. Stop. Silence. क'क्राझार साइडनिफ्राय सानसुमा नार्जारी थिनालि क्लाब जाला लोगोफोर सान्दुंआ नायलाय माबायदि मोननानै फैदों टाइमआ दा 5थासो जाबाय खोमा ओमफ्राय नैबे ना फावा मा बे मा बुस्थु जाखो हा बे मा बुस्थु जाखो फुंनाय 100 बे माने दैमालुनि पार्टनारफोर गोजा जाहैबाय मा होनो बिया 100 माने मोनसे गाम बाबा माने बडी बिल्डर हट जाएगा दे आंबो दा आराबो खेब्रा गैया हारसिंनो ब्लक खालामलाबाय थानांगौ बडिया बेना गोजासिन ओंखारबावोलै केमेराया लोगोफोर जोंहा दा माने उन्दैफोरनि जागासिनो दं आरो ना क'क्राझार साइनि हिनजावफोरनि दा मालाबानो देरहाबावसिगोन नैबे नानिया देरहाबाय दतमानिजों दतमानि होनदों नामा लागाव
दतमाजों दतमानि नागाव सौलायदोब्रा दे हेलमेट थरल' मुलाय होबाय लाइटआ बरिया लागावदो जमनानै होदो आंथ' बारा एक्सपिरियेन्स गैया बिनिफ्राय ओरै थिनै बिनानावमोन दङ ललिपपसो बावनाय सासेया नोंसोर गेलेखांबाय ए मारै गल्ड मेडेल मोनबाय दे ओरै जागासिनो दङ लागाव होनदों नोंनिखौबो हानो नांगौ बेनिफ्राय आंहा माने दहाय फुङाव फैखाय माखासे गेलेनायखौ नुवाखै जाहैबाय मा गेलेयामोन नोंसोरथ' बे माबा सौलायनायखौ गेलेयाखै मा खेला गेलेयामोन नोंसोर गासिबो जाजफोरखौ पइन्टखौ नायनानै दाननो थाखाय मोजां खावलायदों नोंहा मा गेलेया आङो मोनसेल' गेलेदों थाइजि टाइमनि जोबोद आंखाल ओंखायनो थाइजिखौ जाहाथे जेबो भुल जाया खरिना बिथैनि भिडिअ'आव लाजियो बियो बिराद लाजियो बियो ओमफ्राय ओरैथिं जोंहा अलंबार दङ नोंहालाय मानि बेवहाय ट्रफिखौ देखायखांबाय नै बेनो ट्रफिया नोंथाङाबो माने लेखालियाव साख्रि मोनबाय होनबा जाहाजावहाय खेलाया जोबा दानो लोगोफोर जोबा ओरै सापर्टारफ्रा नै Gila. Stop. Borom. Stop. Okay. गेलेदोंसो गेलेयो सानैजों
दाउला सौलायनायसो रेदा देरहागोन ना रेदा देरहागोन चेन्ज This round, both sides is winner. देरहाबाय रेदा नैबे बल बेनिफ्राय नैबे सिलभार नामा बेनिफ्राय फैयो ब्रन्ज ओमफ्राय नैबे नामा देरहानाय बे फार्स्ट प्राइज नैबे सेकेन्ड आच्छा दे बरिया दा लोगोफोर माने टाइमा मोनाबायबो ओमफ्राय थांनो ना माने जादों र' आं हारसिंसो फैदोंना मालाय गरम मोनानै आंहा साइकेलजोंसो लोगोफोर दा मोनाबाय आरोखि ना नै माने ओमफ्राय आंहा गस्ला लाबोयैनि थाखाय नै बिथांनावसो बिहरदों माने दा सेमिफाइनाल जागासिनो दङ दा मोनाबाबो जागासिनो लोगोफोर खेलाया दाबो जोबाखै आरोना बेनिफ्राय आं नेनो बानानै माने न'आव फैग्रोबाय मोनाद्रायनायखाय 8था गाहाम जालायलायबाय नालाय बिनिफ्राय सोर सोर देरहाखो सोर सोर माखो जिखुनु जाया मिथिला ओमफ्राय भिडिअखौ माने आङो बेलासियावसो थांना बानायखानाय जादों आरो 2थायावहायसो फुंनिफ्रायनो जादोंमोन फुङावहाय बिदिनो उसु थावलु बायदिसिना माबा माबि देखायनाय जादोंमोन आरो ओमफ्राय बेलासियाव थांबाय नालाय खालि बक्सिं सौलायनायखौल' नुहैबाय जिखुनु जाया जा हायो देखायबाय आरो ना दा नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरदो ना बयबो लाइक खालामदो लोगोफोर माने नोंसोर लाइक कमेन्ट खालामनाय साबस्क्राइब खालामनायनि गेजेरजोंसो माने मटिभ मोनो नालाय जेनेबा गोसोआ बोलो मोनो भिडिअ खालामनो दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै लोगोफोर माने जोंहा बे दतमा एरियायाव बे मोनसेल' स्टेडियाम दङ माने बेवहाय जोंहा दिनै क'क्राझार माने गासिबो क'क्राझारनि गेलेगिरिफ्रा बेखौ गेलेफैदों जाहैबाय ओमफ्राय गेलेनायनि गेजेरजोंबो माने बेबायदि दिन्थिनायनि गेजेरजोंबो जोङो साक्सेस जानो हायो नालाय बेवहाय लोगोफोर साख्रि बाख्रि बायदिसिना माबा माबि बिदिजोंल' माने डेभेलप जाया लाइफआ माने बिदिजोंबो जौगालांहोनो हायो दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै लोगोफोर माने लकेलनि नालाय आंबो भिडिअ बानायहैबाय देखायहैबाय माने रावबो नायसनाबाबो रावबो माबायाबाबो आं भिडिअ खालामनानै नोंथांमोननो आं दिन्थिबाय माने लकेलनि हिसाबै मिथिहोनायानो आंनि खामानि जाहैबाय आरोना भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मा सानो दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं बाय